मंगलाजरा दखर आरो पटबजरा ब्रह्म धोरोम आफादा बिसोरखना गामिजों जथायै अम्बुबासिनि लोब्बायै जयग होदों। दिनै कक्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि सिङाव थानाय बिसोरखना गामियाव मंगलाजरा दखर आरो पटबजरा ब्रह्म धोरोम आफादा जथायै बिसोरखना गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जयग सावनाय जायो। बे जयगखौ पुरोहित हिसाबै दैदेनो अनिल कुमार ब्रह्मआ बोसोरफ्रोमबो बिसोरखना गामिया अम्बुबासि फोरबोखौ फालिबोबाय थानाय बादिनो देग्लायबो मंगलाजरा दखरा आरो पटबजरा ब्रह्म धोरोम आफादा बिसोरखना गामिनि जथाय हेफाजाबजों जयग होनाय जायो। लोगोसेनो बे हाबाफारियावनो सावराय मेलबो खुंफुंनाय जायो। बे मेलखौ आफादगिरिनि बिबान लाना सामलायो मंगलाजरा दखरा ब्रह्म धोरोमनि दिदोम आफादगिरि रमेन्द्र ब्रह्मआ। मेलाव बाहागो लानाय मिरु ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्म आरो पटबजरानि आफादगिरि बिश्वकुमार ब्रह्मआ अम्बुबासिखौ मानि थाखाय फालियो बेनि सायाव जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। अम्बुबासिखौ जोङो मिथिगौ, अम्बु माने दै, बासि माने खफ'। ओरैनो इन जेनेरेल अम्बुबासि होनो आरो बर'फ्राथ' अम्बुबासिखौ आमथिसुवा होनना बुङो। बे आमथिसुवा दिनाव बर'फ्रा थाइजौ खान्थाला बे समाव मोनफ्रुजोबो, बे समनिफ्रायनो थाइजौ खान्थालखौ जायो होननानै गोदोनिफ्रायनो फालिबाय थादों। आरो बे दै खफ'आ जोंनि नैबे जेनोखि गायनाय फुनाय दिन, बे गायनाय फुनाय दिनाव दैया खफ' जानानै फैनानै जोमै जानानै फैनानै अखा हायो। बे अखा हानायनि गेजेरजों जोंनि मिथिंगाफ्रा निजोम जायो। बेनिफ्राय मिथिंगानिफ्राय जोंनि मावनाय दांनाय, आबाद मावनाय, माइ गायनाय, बेफोर आबादखौ जोङो आबादारि हिसाबै बर'फ्रा मोजाङै फालियो आरो बेखौनो बिसास खालायो जे अम्बुबासिनिफ्राय जोंनि खामानिया थिग मथ' जालाङो, जोंनि भबिष्यतखौ जोङो दानानै लायो। आरो बे अम्बुबासिया जोङो साननानै लायो जे ओरैनोबाबो इन जेनेरेल अम्बुबासिखौ जेनेबा कामाख्या मन्दिराव फालिनानै लायो, जे बेखौ ओरैनो इन जेनेरेल जोङो मासिक होननानै सानो हिन्जावफोरनि। आरो कामाख्या मन्दिराव सती देबिनि जेनोखि दङ मन्दिर, बेहाय बे एक माससो फालिनाय जायो अम्बुबासि मेलाखौ। दा जोंनाबो ब्रह्म धर्मआव बेफोरखौ लानानै हिन्जाव माहारिखौ सनमान होनानै हिन्जाव माहारिनि जेनाखि सृष्टि खालायनाय, हिन्जाव नङाबाथ' सृष्टियानो जाया, बे बुहुमाथ' हिन्जाव माहारिनिफ्रायसो धरित्रि देबिनिफ्रायसो थांनानै थायो। दा बे हिसाबै जोङो धरित्रिखौ, आइ बिमाखौ, हाखौ सनमान होनानै जों बेखौ फालिनाय जायो। जोंनि ब्रह्म धर्मआव हा, दै, बार, अर, अख्रां, अखाफोर, सानखौ जों फालिखायो। अखाफोर बा सानानो जोंनि ब्रह्म धर्मनि मेइन गुरु बा जोंनि इसोर, जों बेखौ फालिनानै लाबोबाय थायो। जोंनियाव जेनोखि गायत्री मन्त्र बा आबाहन मन्त्र दङ, बे मन्त्रफ्रानो आसोल। हा, दै, बार, अर, अख्रां, अखाफोर, सान बेयावनो दंखाजोबखायो। आरो जोङो बेखौ जोंनि ब्रह्म धर्मआव प्रमान हिसाबै जोङो जयग'बो होयो। बे जयग'आवबो जोंना जों मिथिगौ, जयग'आवनो देब देबिफ्रा थायो। बे जयग'नि दारै बिसोर सन्थुस्ट' जानानै जोंनो बोर सारस्रियो। जेरै जों होनो जयगस्स देबम रितियम, जयग'आनो देबता। बे जयग'नि जे देबताफ्रानो गावसिनि रितिक, बे जयग'आवनो थायो। अग्नि मुखे खारन्ति देबा, बे जयग'आ अरजों जायो नालाय, अर खुगाजों देबताफ्रा जायो होननानै जों मिथिगौ। ओमफ्राय बे जयग'नि दारै जोङो बोर मोनो गायत्री मन्त्र फरायनानै। जों होनो जे गायत्रीया जाहैबाय गायन्दं त्रायत जस्मात् गायत्री। गायत्री मन्त्रआ जोंनि देहा, मोदोम, जिउखौ दिदोम खालायो आरो जोंनि देहाखौ रग बियादिनिफ्राय बासायो, बिपद आफोदनिफ्राय बासायो। ओमफ्राय जों मिथिगौ जे गायत्री बेद जननी, गायत्रीया हिन्दु धर्मनि जेनाखि बेद, बेनिबो जननी, जन्मदाता होननानै जों मिथिगौ। ओमफ्राय गायत्रीखौ जों मिथिगौ फाब नासिनि। बे गायत्री मन्त्रनि दारैनो फाबाबो जोंना नास जायो। फाबाबो एसे एनै फाबाबो जों फाबनिफ्राय जों मुक्ति मोनो। दा बेखायनो ब्रह्म धर्मआव जोङो गायत्री मन्त्रखौ गायथारो, आबाहन मन्त्रखौ देब देबिखौ लिंहरथारो आरो गायत्री मन्त्रखौ गायथारो। आरो जयग'आबो जोंनि मेइनानो गायत्री मन्त्र। दा दिनै नैबे अम्बुबासिखौ लानानै बा आमथिसुवाखौ लानानै बिमा माहारिनि सुवा जानायखौ फोसाबनाय होननानै दिनैहाय जयग'जों फोसाबनाय जायो, बिनि बेलायाव मा बुंगोन?
बे सुवा जानाया प्रत्येक फ्राय जोंनि हिन्दु धर्मनि हिन्जाव माहारिखौ जेनोखि सनमान होनाय बे नियमा दंखायो। जोंनि बर'आवबो बे सुवा होनायखौ फालियो। बे समाव जोङो हालेवा, बे समाव जों खामानि मावा। बे समाव अम्बुबासि दिनाव आमथिसुवा दिनाव जों हालखौनो एवा बर'फ्रा। दा बेखायनो जों गोदोनिफ्रायनो फालिदों हिसाबै जोंनि गुरुफ्राबो फालिबोदों हिसाबै दा जोङो बेखौ फालिबोगासिनो दङ। ओमफ्राय दा जोङो बे अम्बुबासि मेलानिफ्राय जोंनि सोदांनाय जेनोखि पिउरिफिकेसन जों जे सोदांदों, जोंनि प्रिथिबिखौनो सोदांदों। प्रिथिबियानो धरित्रि नालाय, धरित्रियानो जिहेतु सुवा जादोंबा धरित्रिनि सुवाखौ जों फालिनानै जोंनि आइ बिमाखौ फालिनानै जों बेखौ फालियो, जों सनमान होयो। बेहायनो जोङो जयग' होयो। आरो बे जयग'आ जोङो जायगा जायगा खालायो। आनसलिकआव प्रत्येक आनसलिकआवनो जों खालायो। बे डिस्ट्रिक्ट बडिया प्रत्येक आनसलिकखौ बिथिं होयो। जेनेबा जोंनिहाय बै आटिमाटा माबायाव मा होनोमोनलाय बेयावबो जादों, जोंनि बेलगुरियाव जादों। प्रत्येक गामियावनो जायो। प्रत्येक गामियावनो बेनि थाखाय जयग' होयो। प्रत्येक गामि गामि जयग' होयो। जोंहा माखासे फोरबो दङ। बे फोरबोखौ डिस्ट्रिक्ट वाइज जों माबे जायगायाव माबे जयग'आ जागोन, जेनेबा गुरुदेबनि जोनोम सानखौ बबाव फालिगोन, आमथिसुवायाव बबाव फालिगोन, बेबायदिनो माखासे जेनाखि फोरबो दङ। बे फोरबोखौ जोङो जायगा जायगा गामि गामि राननानै होखायो आरो डिस्ट्रिक्टआ रानना होखायो आरो आनसलिकआबो बेखौ फालियो। दिनै बे जोंनि पर्बतझर हालामनि मंलाजरा रेल स्टेसनजों नांजाबनाय बेसरखना होननाय गामियाव बे आमथिसुवानि उपलक्षे आमथिसुवानि मुङाव माने दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद पर्बतझरा जिल्ला आफादनि सिङाव थानाय मंलाजरा आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि दैदेननायाव बे मंलाजरा रेल स्टेसनजों नांजाबनाय बेसरखनानि बे मोनसे समायना गामियाव आमथिसुवा फोरबो फालिनायनि मुङाव जग्गाहुति होदों। आरो गामिनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा ओंखारनानै बे ब्रह्म धोरोमनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म फोसावलांनाय जोंनो बर' हारिनो होलांनाय ब्रह्म धोरोमनि खान्थिनि गेजेरजों आमथिसुवा फोरबोखौ जग्गाहुति होनानै फालिनाय जादों। दा जग्गाहुति होनायखौ जोङोहा ब्रह्म धोरोमा बेबायदिनो दाब दाब गामिफोराव, दाब दाब ओनसोलफोराव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ फोरोंलांनाय दिन्थिलांनाय बायदिनो जग्गाहुति होनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलखौ, जोंनि बे मुलुगखौ सोदांनायजों लोगोसे जोङो बे ब्रह्म धोरोमनि फोरबो फालिनायफोरजों लोगोसे गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जेनाखि समाज फोसाबलांनाय आयदाफोर, गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जेनाखि समाजनि खान्थि, बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय, बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय, बर'नि समाजखौ अगेन समाजनिफ्राय गोजों समाज दानायाव जाय बिहोमा गुरुदेबा मावलांबाय आरो गुरुदेबा समाज दानायाव जाबायदि खान्थिफोरखौ फोरोंलांबाय, जों गुरुदेबनि बे फोरोंलांनाय नेमखान्थि समाज दानायनि सानस्रि बेफोरखौनो जोङो माने रायजो राजाफोरनो, गामिनि रायजो राजाफोरनो जों खोन्थानाय जायो, फोरमायनाय जायो। आरो गुरुदेब थिनलांनाय बायदि आब्रुथि गोनां समाज दानो थाखाय बयबो गामिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ साखोन सिखोन जानायजों लोगोसे लेखा गोरों जानाय, लेखा फरायनाय, गोरों गोरा जानाय, गेदेर गोलाव जानाय, गेदेर साख्रि लावनाय, लिरगिरि जानाय, खन्थाइगिरि जानाय, देंखोगिरि जानाय, थुनलाइगिरि जानाय, हादोर सिबिनाय, समाज सिबिनायनि हाबाफ्राव थुलुंगा मोननो थाखाय जोङो ब्रह्म धोरोमनि बे जग्गाहुति होनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ मेल मिटिं खुंनानै बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जायो। जाहाथे जोंनि समाजाव अननाय, उदायै, हामै, खोमसि फोथायनाय बेफोर जोबस्रांनानै समाजा गोजौ फारसे आवगायलांनायाव, दावगालांनायाव जाहाथे जेब्लाबो गोथों लामाजों दावगालांनो हायो, जेबो बाधा बिगिनि मोनाजासे गुरुदेबनि फोरोंलांनाय, गुरुदेबनि थिननाय बायदि बेफोर आयदाखौ लानानैनो जों रायजो राजानि गेजेराव सावरायनाय जायो आरो फोसावनाय जायो। आरो मिजिंथिजों दिनैनि बे बेसरखना गामियाव पर्बतझरा हालामनि मंलाजरा आन्चलिकनि सिङाव थानाय बे बेसरखना गामियाव बे आमथिसुवा फालिनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाय हनाय, मावनाय दांनाय आरो समाजनि हाबा मावनाय, लेखा फरायनाय बे गासिबो मोजां जालांगोन, साबखांलांगोन, साननाय हनायफ्रा सोलायलांगोन, गोजौ फारसे दावगालांगोन होननानै मिजिंथिनाय जादों।
दा दिनैनि बेलायाव माखासे गोबां पुर'हितफोरनि बेले बेजे नुजानाय बायदि जादों दा बेयाव नोंथाङा माबा बुंगोन नामा? पुर'हितफोरनि बेले बेजे जानायनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन आं दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आं बेखौनो बुंगोन गुरुदेवा गालांनाय जायनाखि जग्याहुति होनाय एबा धोरोम पुर'हित होननानै बुङोबा धोरोम फालिनायनि बाथ्रायानो फैयो जिहेतु धोरोमखौ पुर'हित बिथांमोननि दैदेननायावनो रायजोआ समाजा फालिनाय जायो दा ओंखायनो गुरुदेवा जे खान्थि गालांदों धोरोम सिबिनायनि ब्रह्म धोरोमनि जायनाखि सिबिनायनि गुरुदेवा जे खान्थि गालांदों बे खान्थिजोंनो जोंनि दुलाराय बे पर्बतजरा ओनसोलाव बा जोंनि बे आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव बे खान्थिजोंनो जों फालिगासिनो थायो आरो बियो मोनसे खौसे गथा जालांगोन जोंनि सावरायलायनायनि गेजेरजों बेले बेजे दङब्लाबो बेखौ आसा खालामनो हायो। थेंक इउ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।